我想什么呀？他的规矩嘞。
बिलाय हा गाबोन बेखौ बिया जोबखांनानै नारजिजों संना जागोन आरो बेलाय मा आरो बेबो दाउ आथिंफोर आरो अमाबो मिक्सार बेयाव गाजानबो माथो खालामना नोंथ' जागोन दा गाबोनबो मण्डलियाव जेसेबांखिनि मानसिफोर दङ दिनैनि उननिफ्राय बियानि उननिफ्राय नोंथांमोना रायदावनायाव लोगो लाज्लायनायाव गासै खामानियावनो गासैजोंबो जमा जमाहै हेफाजाब होज्लायनानै संसारखौ जालांगोन मण्डलि जानानै बेसेबांखिनिखौनो खावलायबाय इउथ गेजेरावनो जा मण्डलि गेजेरावनो जा आरो आइजो गेजेरावनो जा गासैयावबो बाहागो लागोन आं बेखौसो खावलायनानै मण्डलिनिफ्राय ओंथि बेसेबांखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों धन्यबाद होदों Maram, nah. Wih, kami kan. Kami apa? Zakhang lebe. Bukan ada nih bila sah. So today our friend is getting married. So Manjit, when will you get married? Can you say something? After 6 years. Why so? Mana sih? Jauh dah. Hah? Biasa kerana mana? Mana? Ada bosan saya kena lo dah mana? Hei, mata dengan nes kerana menang lagi. Biasa sih. Hah? Biasa tanggal apa dengan
सासे पसन्द जाया ओइलाय ओइथिंबो दङ उनथिं ओइलाय ओइथिंबो दङ सिख्लाफोरानो सिख्लाफोर माबायावहा मावगुरनि बियावहा नामायना लाखादों सासे नङा मोनगोन सासे नाइनसिल' लायोमाने हा मोनगोन ओइ आरो न'खरनियाव सों न'खरनिया बोरै मोनदों नों दाया बियो जाबायना बिहामजो गोदान मोनबाय नोङो माबा बाजै गोदान